आंनि सोमोन्दै इउटुब चेनेलाव गिबियावनो बरगेबाय सल'फोर दा जों टि गार्डेनाव थांगोन आरोना बे मानास सेर दा मानासखौबो थांनांसिगोन आङो मानास सिङावथ' हाबखाला जों हाबनो हाखाया हाबनो मोनखानाय नङा दा इयाव नायबानो जाबाय आं बेनारखौ होगोन आरो नोंथांमोननो मा नुयो मानासाव बिराद मोजां मोजां बुस्थु नुयो दा जोङो मानासाव हाबला गाइस जोङो मोनसे टि गार्डेन दं आरोना जों गामि खाथियावनो थ' नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लोगोफोर बियो मानि थाखाय मुंदांखा नायदो नै गान्दा दङ मैदेर नुगोन बे जायगायाव ओमफ्राय मै ओमफ्राय गल्डेन मांकि मोसा ओमफ्राय बै मा मोनलाय सिख्रि बेफोरखौ नुजोबगोन आरोना गाइस दा नोंथांमोन देखायलांगासिनो थ' गाइस जोंनि गामि खाथिनि साहा बागानाव मोनफैनाय दालाय साहा बागाना दा नोंथांमोननो बेरायनो जायगाखौ देखायलांबाय थानोसै एक्सप्लर खालामनोसै आरोना माबायदि जायगाया खै बोसोर जाखोथाय खोनानाय मथेबा 6-7 बोसोर जाबायनो बे जायगायाव साहा बागाना नै दा जोंनि जायगायावबो दङ साहा बागाना आङो मोनथियाखैमोन आरो साहा बागान दं होननानै दसे खाथि फैबानो साहा बागान नुयो आरोना नै गाइस बरिया लामायानो बेफोरबायदिसो जानांगौ दा लामाफ्रा थ' ओरै साहा बागाना बरिया जाजोब्बाय दा नै दा गाइस नोंथांमोना नायलांबाय थादोल' साहा बागानाव माबायदि दङ जोंनि जायगायाव आरोना जोंनि गामि खाथियावनो आरोना बे साहा बागाना जोंनिफ्राय 2-3 किल'मिटारसो गोजानल' जागोन बारा गोजान नङा थ' नोंथांमोना जोंथ' गोबां जायगा साहा बागान बेरायबाय गोबां मानसियानो दा जोंनि जायगानिखौबो एसे देखायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांदो जोबजासे जों थाबायना फैदों आरो न' खाथिनिफ्रायनो नालाय थाबायनानै फैबाय जों 2-3 किल'मिटारखौलाय जों 5 किल'मिटारबाबो थाबायखायो बेलाय 2-3 किल'मिटारल'सोखा थ' नायनो हागोन नै जायगाफोरखौ बरिया ओमफ्राय बै एसे दंफां दङ ना दंफां गोनांखायनो नायसै बेयाव दासो एसे दंफां गायहांदों नै थ' नायनो हागोन नै गाइस जोंना लोगोफ्रा फैबाय जोङो नै बरिया नेचार बिउटिफुल जाखायो आंना जायगाफ्रा दा बैखै नायबावनोसै माबायदि साहा बागाना नैबे साहा बागाना जाबाय मानास सेर आरोना बियो मानासाव ओरै फैनांगोन डाइरेक्ट बिजनि फैदो ओमफ्राय बिजनि फैनानै लगे लगे ओरै आनन्द फैदो आनन्द फैनानै नंथ्रि आयनारिजोंबो फैजायो आरोना नंथ्रि आयनारि होननाय गामि मोनसे दङ बेजों फैनानै डाइरेक्ट बरलाइन दावखोबानो मोनो स' गाइस नै नायनो हागोन बे जोंनि गामि आरोना नंथ्रि आयनारियाथ' जोंनि गामिखा नायदो नै साहा बागाना बिराद बिउटिफुल दा बियो मानास सेर आरोना हाग्रा सेर मानो होनबा ओरैहाय भुटान बर्डार सेर जाहैयो आरोना गाइस नायदो एबार साहा बागानखौ बिराद हिट नुबाय दा गाइस नै बेयो फुराना आरोना नैबे फुराना साहा बागाना बे फुराना बरिया जाबाय स' नोंथांमोना मालाबा जुदि नायनो फैयोब्ला डाइरेक्ट बिजनि नायला बिजनिनिफ्राय आनन्दनिफ्राय डाइरेक्ट फैनानै नंथ्रि हायनारि होननाय गामि दं आरोना बेजों फैनानै बेयाव सोंबानो मोनगोन आरो बेयावबो सोंबा जानला मोनला मानसिया खोन्थाहरनो रोंनाय नङा बे जायगाखौ जास्ट नोंथांमोना आंनाव कन्टेक्ट खालामदो होमबानो आङो आंनि न'निफ्राय नोंथांमोनखौ थिनहरगोन नै बेनो साहा बागाना बरिया हिट जाबाय नायनो हागोन नै बरिया जाबाय आरोना ओइखै दहाय देखायनाय ओइखै गोदान आरोना ओइखै फुराना जाबाय बरिया जाजोब्बाय जायगाफ्रा दा नोंथांमोना नायनो गोसोब्ला कन्टेक्ट खालामबानो आं कन्टेक्ट खालामो होनबानो मोनगोन बरिया जाजोब्बाय आरोना जायगाफ्रा लामाफ्राबो बरिया हिट जाखाबाय थ' नोंथांमोना मालाबा खेबसे फैनानै बेरायफैनो हागोन बे साहा बागानाव बिजनि एरियायावथ' साहा बागाना बुहुत खमखाना बिजनि एरियानि मानसिफ्रा बेरायनोबानो बे जायगायाव फैयो आरोना स' नोंथांमोना देखायबाय थागोन आं बिराद मोजां जायगा जोंनि एरिया माने जोंनि एरियानिखौ देखायगोन दासान्दि आङो सोलाबाखै आरोना सोलाबनायबा दाख्लैबावनो देखायफैगौमोन बे जायगाखौ बुहुत बरिया बेफोरबायदि जायगा साहा बागान बेरायनो मोनबा गोजोनो आरोना जोंनि बिजनि एरियानि मानसिफ्रा बांसिन साफ्राकाटा हाजोआवसो साफ्राकाटानि साहा बागानावसो थाङो थ' गाइस दा नैबेयावनो फैनो हासिगोन साहा बागान बरिया हिट बेरायनो हागोन आरोना बेयो साफ्राकाटानि बायदि इमान गुवार नङा आरोना बेयाव एसे खम साहा बागाना बरिया हिट जाखाबाय जायगाफोरखौ हिट नुखायोना लोगोफ्रा ओइखै थांबाय आरोना बिराद गुवारानो आरोना बांद्राय इमान साफ्राकाटानि बायदि गुवार नङा आरोना जायगाया दा नोंथांमोना बेरायफैनो हागोन थ' गाइस दा बेयाव फैनायनि जाहोना जाबाय आङो बे जायगाखौ मोनथिफेराखैना आरो आंबो दिनैसो फार्स्ट टाइम आंनि लोगोफ्रा फैखांखाबाय आरोना आंनि फंबायमोना दाख्लैबाबो फैदोंमोन बिसोरो फैनानै बे जायगाखौ नुफैदों आरोना बे जायगाखौ नुनानै साहा बागान दं होननानै आंखौ लिंनानै लानानै फैबाय दा आङो बे साहा बागानखौ एक्सप्लर खालामबाय आरोना नायनो हागोन नैबे साहा बागाना बरिया हिटखा दा बेसे गुवार साहा बागान आरो खै बोसोर जाखो बेखौ आंबो बारा मिथिया आरोना आंनि फंबायमोना बुंदोंमोन 6-7 बोसोर जाबायनो बे साहा बागान बानायनाया ओमफ्राय खै गुवार बेखौ मिथिया आरोना साहा बागानाव दा दङ आङो नै नायनो हागोन हिट जाबाय आरोना जायगाफ्रा थ' नायनो हागोन नै बरिया हिट जाबाय असम प्लेस बिजनि
दा नोंथांमोननो बुंदों आरोना बिजनि एरियायाव बिजनि टाउनावथ' साहा बागान नागिरनाय मालाबा मोननाय नङा दा सोरबाफोर बिजनि एरियानि बेरायनो गोसोब्ला नैबे जायगायाव फैनो हागोन नैबे साहा बागानाव फैनानै बेरायफैनो हागोन बरिया हिट साहा बागान नोंथांमोना नायनो हागोन बिराद गुवारखा असम प्लेस दा साहा बागानाव फैना माबायदि मोनदों आदै मोजां हिट जाखाबाय आंना फंबाय सासे एखे उरायलांबाय बिसोरो दाख्लै नुफैनाया भिडिअ खालामदों बिथांनावबो चेनेल दं दा बिथांनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामहैनो हागोन बिथांनि चेनेलनि नामा एसके खाख्लारि नामा साबसक्राइब खालामना हैबानो जाबाय असम प्लेस नै बिजों हाबलांसै आं नै अ माय गड बेफोरबायदि जायगा मोनोब्ला आंबो गोजोनै एसे साहा बागाना एसे हिट आरोना खागासिनो बैखैबो खागासिनो जायगाफोरखौनो देखायबाय नुबाय बारे बुंनोनो नांला साहा बागानखौ एसे एक्सप्लर खालामबावसै एखे बेरायबावसै बरिया जायगाखौ देखायलांबाय थासै हिटखा जायगाया नै नायनो हागोन बरिया बिउटिफुल लकेसन जायगाफोरखौ नायनो हागोन ना नै हिटखा दा देखायनोसै एसे माबायदि जायगा माबायदि मा बेरायजोबनोसै आरोना जायगाखौ बेरायजोबनोसै ओमफ्राय नोंथांमोनथ' देखायजोबनांलायला जायगाया माबायदि बाब नै नायनो हागोन नेचारेल बरिया बेयो खाथ'वाखै खोमा हिटखा नै लामाया फिसानो नै बेजों खाग्रा जायगा ओरै नायनो हागोन दा एसे फैनानै गोजोननाय मोनदों आरोना जोंनि जायगाखैबो बिदि दं होनना मिथियामोन नालाय दा दिनै फैनो मोननानै बिदि दं होननानै सानदों आरो खागासिनोबो बैखै खाग्राफोरबो दङ नै ओरैहाय लोगोफोर इयाव बेखिनियाव खायाखै खोमा साहाखौ बरिया खानो ओरै खाजोब्बाय गोरलै गोरलैखौ खायो खोमा इदिखौ ओरै खाबाय नै बरिया नै जायगाखौ नायनो हागोन हिटखा बिराद बरिया असम प्लेस नै ओरै बिराद मोजां आरोना खाथ'वाखै साहाखौ बिराद बरिया गोरलै नायनांगोन र' बेक केमेराजों देखायनो गाइस दा साहा बागाननिफ्राय जों थांफिनसै साहा बागानखौ नोंथांमोन देखायखाबायना ओरै साहा खागासिनो ओरै दाबो खागासिनो साहाखौ मानो सल दामब्रा होगाथ' गाइस दा जों न'आव थांफिनसै साहा बागाननिफ्राय साहा बागानखौ नोंथांमोन देखायखाबाय दा नोंथांमोना मालाबा जुदि नायनो गोसोबा नायफैनो हागोन आरोना जोंनि ओरै खाथिनि एरियानिफ्राय दा जों बे साहा बागाननिफ्राय थांसै आरोना साहा बागानाथ' बिराद मोजां दा गाइस दा जोङो साहा बागानखौ बिदाय होलांसै साहा बागाननिफ्राय जों साहा बागानखौ नायला आरोना नायखांजोब्बाय दा जों बिनिफ्राय थांसै दा नोंथांमोना उननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन थाबैनो दा दिनैनि भिडिअआ एखिनिसै लोगोफोर बाय बाय